खा साजाकनाय खा यगजाकनाय मांप्लि कासाय फाइक्या वाटै गोबां फायै नकबार वातै ते फेरां ककमाबाय अबाहाकिनो फेरां कगै किरमा चावै लांमा चनानि नांखा बुखु खरकसा पान्थारि देबबर्मा बुसा खरक नैनि बुमा कक तुमाव सैमांखा हेजमारा बलक बायखे खबजाक दुग्राय बारि आमचायो अ कक तुमानो खनावै थांगै नायख्या मन्त्रि बिसिकेतु देबबर्मा ते आमचाइनि बिसि चेयरमेन सुभाष देबबर्मा लगिउ तंगो ताम कक साका खनावै नायदि हमने फेरंग दा कोकजाक ना किरि फेरंग न कोकजाक किरि फेरंग कोगु न हने बबो साकता फेरंग कोकजाक आन साउन नांखा नि साउ ने साखाम न रगो गाने गिरि तलांग मालिया बनो कोक सिमि किता साखान ब किसिप सिप तंखा बसलाय वा दातिंखा लांमा तयथांखा ते पुन फान साइ मालिया जे फेरंग नांगै थैनायनि मुंखौ इको पान्थरी बयस बसो आन हले कुसुता आन कइन बयस बसो बया 48 जों फेलायाता हमने ताम रखाय दं इको नग न खायो बो साके नै फिन ब ताकलाय न मासा कायो आं बाय बाक्सा न कायलाय जामाता के बब आदिनाबो गाहाम गोरोंथि थाङै उरु कायसा बरंनि गुस्तिनि नग थांलाय हायो हायके नग इको गथनां दं फायकाता जों दाबो दुग्राय गामियाव फायजाक थानाय वातैनि जेराव फेरांखौ गै जोंनि बुखु खरसा लांमा आरिखा आमफ्राय बागै शनिबार अर बुजननाय जों बुजनाव जे मानसि बर'खौ लगिनायनि बागै फायजाक केते दाम खायनायबा नेचारेलि जांग्रा खफ्रांखै जोंहाबो सतर्क दंनानै नांगौ मबाइल रग इउज खायनो नांगौ वातै नबा फेरांखौ रग कै दाम खायनायबा ईश्वर जे बर'नो सामोनां जागो बननो दाक्ति लाङि थाङो गैथ' बिनि आत्मा शान्ति दंथं आबो जों सुरियो ते फिउचारावबो जों जेकुनु जारावबो बन लगियो दंनाय बन नखुंनि लगियो दंनाय अमा हायके जों जे मानसा सुबालायनाय फाइनान्सियेलबो जाहाथे जोंनि दुखुराव जोंनो लिडारनि चं रहकाबा जों बन लगियो दंनाय आबो जों डिउटि हामबाय दाम बोसोरनि जरा बाहायके फेरंग हरनि 12टा जीबीबी साखाम न रगो तलांग जाखा तलांग मालिया लांसो मालिया जखन किरु सिमि हिन